हारिनि जेंसि सुजुगिरि मुस्रि धनन्जय बसुमतारी, आवरायगिरि मुस्रि धनन्जय बसुमतारी। आय' मा जालांजोबखो जोंनि हारिनि आइजोफोरनि आखुआ। दिनै सासे गाबोन सासे बारानिफ्राय बारा गाज्रि जाजोबनो हमबाय। दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौ दाउ अमाफोर बायदि गुबुननि आखायाव गथायगासिनो। मा नोंसोरनि थाखाय बर' सेंग्राया मानसि नङामोन नामा? दिनै गुबुन हारिनि सेंग्रायासो हौवा नामा? दिनै नोंसोरनि बै रुजु-रुमु संसार जानायखौथ' नुवाखै, नोंसोरनि दुखु जारलाखौल'सो नुनो मोनदों। सोरबाया बुथार जाबाय, सोरबाबा गोजान जायगायाव लांनानै गारबोजाबाय। बेनो नामा नोंसोरनि संसार जानायनि सिमाङा? बहाथो बोरो नुनो मोनदिया। गुबुन हारिनि मानसिया नोंखौ माब्लाबाबो अरायनि थाखाय बोजबना लाया। जोंनि हारिनि सेंग्राया थारैनो समायना नङा जानो हागौ, नाथाय माब्लाबाबो आस'-खान्दा खालामनो थाखाय लाया। नाथाय नोंसोर बायदि सासे सानै सिख्लाफोरनि थाखाय दिनै हारिया बदनाम जानो हमबाय। बिमा-बिफाफोरनि मान सनमान होनो रोङासै नोंसोर दिनै बर' बिमानि मेगनाव मोदैया राननो रोङासै गावनि फिसाखौ गुबुना खास्रि-बिस्रि जिनाहारि खालामनायाव। सानो नामा नोंसोर आलो गोजोन संसार मोनजागोन गावनि हारिखौ गारना गुबुनजों? नुनानैबो नुयै बायदि, खोनानानैबो खोनायै बायदि आखल आखु नोंसोरनि मादि जालांजोबखो? गाव गावनि जिउखौबो बेसेन होनो नाजादो हे बर'नि लाइमोन सिख्लाफोर। नोंसोर लाइमोनखौ लाना बर' हारिया गोबां सिमांफोर दं नोंसोरनि थाखायनो। फै जों खौसेयै हारिनि मोजां खामानि मावलांनि, हारिखौ गेरेमसा महरै सिनायथि होलांदिनि। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। गोजोन्थों।